गेमस्रिनि क्राससो जाहैबाय नोंबो ने इनि गाबनायखौ नुदों दा नानि नों नुदों दा आलुआ बेनो जा गाबखादों फसायथारखादोंमोन गेमस्रिखौ नों दा स्टेन्डबायाव दंथ'योना नानि औ दे दा जोदो मोजांनो फाइनालि दिनै सफैबावलायबाय दद्रा बाजारावहाय सानजारां क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय फुटबल खेलाखौ दिनैहाय नायबावनोसैलाय दिनैहाय लेडिसफोरनि खेला ओमफ्राय मानसिफ्रा गोबां फैजेनबाय आरो ओमफ्राय आं एसे साहा लोंनानै लानो नागिरदों दखानाव ओमफ्राय नै ओरैहाय आयंमोना बे फानदों ने बेसर मैद्रु दा बेसर मैद्रु आंबो लाबाय मोननै ओरैहाय फान्थाव फानदों नै ओमफ्राय ओरैहाय खुमब्रा ओमफ्राय ओरैहाय बिदिनो मैगं थाइगं आरो थास' बिथ'रि ओमफ्राय आं नैबे बुस्थुखौ लांनो फैदों आरोना थारुनाय नै मोनसे लानोसै आं बबेया मोजांसिन गासिबो मोजां ने मोनसे लानि ओमफ्राय आं बेयाव साहा लोंनोसै नैयाव ओरैबो अयथासार गोबां दङ दखाना खेला स्टार्ट जाहांहां जाथ'दों मा होनदों माने बिथाङा दाखालि गेमस्रिजों फैयोब्ला आंनि हेंसा लागोन होनना बुंदों ओमफ्राय जेरै बुंदों ओरैबायदि लोगो मोनदों बिथाङा आदसा हेंसा लानो मा खादों हेंसा लानो बैयो बिथाङा नैबे मबाइल जालाव मबाइल गोथां लानाया हेंसा लानो मा दादे ए नेथामालाबो लाखादों दा गोजोननाय मोनाखै गोसोफ्राव एसे आदसा एसे न'आव मादैजों गन्डगल जायाखै आदसा दे नुबाय साला हिन्जावखौबो लाना खानो नायनो साला बेवाइखौबो लाना खानो नायनो लोखि सारा बिखुनजोखौबो लानो नायनो ओमफ्राय दिनैहाय अयथासार गारि जाफैबाय दे नै फुरा गारि सेजेरैबो ओमफ्राय खोलाहाबो दङ ओमफ्राय दा जों टिकेट लानो नागिरदों आरो एसे हिन्जावफोरनि खेलाखौ ओमफ्राय आं एसे देखायनि बेनारखौ नोंथांमोनानो नायनानै लादो नायदो नै बेनारा बेनो आरोना नै फुरा बेयावनो दंखायो टिकेट लानाया ओरैहाय दामाखानै सेलायलायदों ओमफ्राय आं एथ' हिन्जाव फैदों नालाय आं हिन्जावनोहाय दानना होनोसै दा आंनाथ' दाननाङाना नै बिदि काप दंलायखायो आंनिया फुरानो नै बाथाबारि सानजारां क्लाबजों मोनसे लेडिस फुटबल टुर्नामेन्ट आयोजन खालामदों बेखौहाय बेयावहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लेंहरजानानै सासे आलासि हिसाबै दा आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो खेला गेलेग्राया फुटबल गेलेग्राया फुटबलजोंनो आवगायलांथोंसै आरो सोरबा क्रिकेट गेलेग्राया क्रिकेट गेलेग्राजोंनो आवगायलांथोंसै सोरबा रोजाबग्राया रोजाबनायजों आवगायलांथों सोरबा डान्स खालामग्राया डान्सजोंनो आवगायलांथों सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि मोजांजों आवगायलांथों आं बेखौनो खावलायदों दिनै जोंनि बर' हारिया गेलेनायजों रोजाबनायजों मोसानायजों गोजौ फारसे आवगायलांनायनि मोनसे बिराद मोजां स्कप जेन जों ग्रोब ग्रोब बिदिनो जोंनि लिडार्सफोरा दैदेनगिरिफ्रा जेन उन्दै उन्दै गथ'फोरखौ सेंग्राफोरखौ जेन थुलुंगा होलाङो जोंनि साननाय नोजोरफ्रा बर' हारिनि थाखाय जायो जों आवगायलांनो हायो बेखौनो दिनै आं बेहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जेननाया जेरावबो थायो देरहानायाबो जेरावबो थायो दानि माखासे लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरा बेबायदिनो गोबांथार स्पर्ट्सफोरनिफ्राय नागारनानै जानगार जानानै माखासे फेग्रा मुवा जानाय सोबनायफोरजों एक्टिभिटिस जानानै थायो सारा बिसोरनि सायाव मा मेसेज होनो बेखौथ' आङो नुबोदों खोनाबोदों जेरै जोंहा गान्जा सिगारेट सोबनाय सादा जानाय जौ लोंनाय बिसेसके जोंनि हारिखौ बै जौजों आरो गान्जाजों गोबां मानसिफोरा दिनै गोग्लैसोनानै दङ जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन बै समावबो गोबां बर' सेंग्राफ्रा क'क्राझार जेलाव खमसे खम 100निबो बारा सेंग्राफ्रा बे भां जानानै जौ लोंनानै बुलायनानै जेलाव थाहैनाय मानसिफोर दं बेनिखायनो बेखौ मावनांगौआ जोंहा रायजोनि बिबान बिमा बिफानि बिबान समाजनि बिबान आरो थोंजोङै बुंनो सानोबा जोंहा जिथु फरायसा आफाद दङ बिथांमोनाबो मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौबो हेफाजाब होनांगौ जोंनि रायजो राजा समाजा जेन आवगायलांनायाव सेंग्रा सिख्लाखौ बबेबा मोनसे एंगेलजों सेटआप खालामनायाव जेन बाहागो लानो हायो जेरै दा नै फुटबल क्रिकेट गेलेनाय फुटबल गेलेनाय जोंहा भलिबल गेलेनायाव जों फारफ्रोमथिंबो जायफ्रा दिनै सेंग्रा सिख्ला बेखौ जोङो उत्साह होनांगौ आरो जायफ्रा गेलेनानै निराशा जानानै थाबाय थाखा फैसा गैयै स्कप मोनैनि थाखाय बिथांमोनखौबो जेन बोखांफिननो थाखाय जों लिडारफ्रा जेन नाजायो
दायो खेलाखौ स्टार्ट खालामसिगोन आरो नै नायनानै लादो बिनानाव मोननानै गेलेसिगोन आं प्लेयार्सफोरखौ मोजाङै देखायनि खेलाखौ स्टार्ट खालामबाय नायलांदो आं देखायनि पुरा खोला खनाजों लाना खालाय थिखादों हनै नै नै सोफिननोसै नामालै आयु डेन्जार खारनो माथो बाब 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 माने बला आउट जाबाय आरो जोबलांबाय माथो रेजेंनानै आदामोना नायगासिनो खेला मा जादों खेलाया नायजायो मोजां औ जोबलांबायनायाव हिट दा एसे औ दा जोंना बसआलाय माबायदि आयै माजों साख'लायनो बिनो सासे नायगासिनो दं बिनो सासे नायगासिनो दं ओमफ्राय सायख'नानै लादों खाला औ ओइ जार्सि नाम्बार खोन्थाथ'आ आं खोन्थाया जार्सि नाम्बारखौ गल हाबायनो आं जाननो रोङाखिसै माजों माजों होनदोंमोनलाय खेलाया ओमफ्राय ए आरो खेबसे खिथाबावदो मोजां आरो औ दा सुखायफिनगोन ओरै दङ नै स्टेन्ड बायाव ओरैहाय माने प्लेयार चेन्ज खालामोब्ला बिनानाव मोना जोहैगोन आरो अब्ला नायफिनदोलाय खेलाखौ नै जसोबायसो माथो पुरा हिट दे हौवाफोरबायदि जोयो दे पुरानो नै पुरा होबाय ओइ होखायोल'खा हिटि होदों लागाव हुस हिटि होलायबाय दि आथिंफ्रा मेवखालायनाय मोनलायलाङो हाब जोंना नै फंबाय आलुआ बेयावसो गेम 3नि क्राससो जाहैबाय नोंबो ने इनि गाबनायखौ नुदों दा नानि नों नुदों दा आलुआ बेनो जा गाबखादों फसायथाखादोंमोन गेम 3खौ नों दा स्टेन्ड बायाव दंथ'योना नानि औ दे दा जोदो मोजांनो बारा पजिसन गैया बे फार्स्ट पस्टआवसो थाबाय थायो मोनबा फल मोनबा सिनिखौ थाबदों गय नाङाफा जानसु आयौ बलानो बारलांबाय मोनिका मोनिका नोंखौसो फार्स्ट लांसिनदों मोनिका फाइन गेलेबाय था मोनिका
जिरायबाय गोबां नायग्राफ्रा नायदों नै सियाराव जिरायनानै खेलाया मोजाङानो जादों गाज्रि नङा मानो होननानै बुङोब्ला आं दाखालि साननैसो बाजार दावबायदिंदोंमोन बाजार कापुरिसिनाय मारा itu ini kayak galangan मोजां जायो नामा माजाद खेलायालाय आगुन्दा हौवाफ्रासो बै बेराखौ बारहोनो हालायबावाखैमोन ने हिनजावफ्रा बारहोदों फुरा डेन्जारमोन दिनैनि खेलाया मोजां गनाङालै आफा मोजां दा बेरा बारहोलायनो हादों औ मा जादों एसे मोदोम फुंसिनायनि नुबाय आखानसो मोदोम गुफुं गोजा दा बिसोरो फुरा मानसि नायदों नै सैमायासो गेलेबाय खेलाखौ दे दाना लागाव जेरै थांदों हगार हर सैमा गेलेबाय खेलाखौ डेन्जार खाखायो हगार हरदो बारथोंसै खेलायालाय मोजाङानो जादोंमोन दायो गोजाया गरथामाव देरहानानै दङ गोमोआ गरथाम जेननानै दङ प्लेयार चेन्ज जोबखानोसै खेलायाबो गोजाया गरथाम देरहानानै दं गोमोआ गरथाम जेननानै दं आरो लोगोफोर जेननाय देरहानायाथ' थाखायो नङा होमबा लोगोफोर दा गोजाया गरथाम देरहाबाय ओमफ्राय गोमोआ गरथाम जेनबाय आरो फाइनालखौ खय थारिखआव लानाय जाखो एसे मिथिहरदो फाइनाला दानि फैबाय थानाय 24 तारिख रबिबार गोलैयो ना माजों थांखो फाइनाला ओरै सिनायथि एफसि मालिबिथा भार्सेस बिनख दालुवाबारि आच्छा ओमफ्राय इयावहाय दालुवाबारिनिथ' जोंहा आदिबासि बिदा फंबायमोन जाहैबाय ओमफ्राय गेस्ट इनभाइट खालामदों नामा सिट बेस्टखौ जों नैबे सप्तानि गेजेराव मोनगोन मोनाखौनो बरसा गैया माने जों रलिंआव थानाय सारमोनखौ जों हांख्रायनो सेस्था खालामबाय थादों खिन्थु दुखुनि बाथ्रा प्रग्रामानो जोबनो थाङाखै आरो ओमफ्राय आर्टिस्ट हिसाबै फैगोन नामा जेनेबा आर्टिस्ट हिसाबैथ' जोङो मिस प्रेसमिता बसुमतारी बिथाङा फैगोन आच्छा निस्सय दा खोनाखाबाय ओमफ्राय फाइनाला माब्ला जागोन ओमफ्राय आर्टिस्टआ सोर फैगोन दा बेखिनिखौ मिथिहरनो थाखाय ब्रादारनाव मिथिनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि खेलाया लेडिस खेलाया मा दिनैनि लेडिस गेमाथ' जोङो ओरै डिमाकुसि भार्सेस क'क्राझार खेला जोबनानै थांबाय बिराद मानसि जादोंमोन आरोना नै फुरा जोमैल' नै आयौ अयथासार मानसि जादोंमोन दे दायो 24 तारिखआव दंबावो फाइनाल गेम रबिबारावहाय आर्टिस्टबो फैगोन 24 तारिखआवहाय अयथासार मानसि जादोंमोन नै सौनो
थांलाबावबायसो माखासे सिगाङाव